आरो दैयाव एक्सला सिख्लाफोरखौथ' बुंना गाइस दामा मोजां फैखायो नै गाइस नोंखौथ' मिथिखायो खोमा गाइस नोंथांमोननो खोन्थानि नैथिगालायाव वाटारफल मोनो गाइस मिस्टार नरेन ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय रायन' इक' रिजर्ट नोंथांमोना नुनो हादों गाइस ओइ नै दिगालाय दोङो सोनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय सोनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय गोसो दंब्ला बोसोर गोदानाव फोरमायलायनि हेपि निउ इयार ओइ सोनाफोर हेपि निउ ओइ सोनाफोर हेपि निउ इयार सोनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय हेपि निउ इयार ओइ सोनाफोर हेपि निउ इयार बिराद खस्थ' मावखादों नैबे बेदरखौनो गैया नायगिरजा खानाय खफायाव बिबार थुलायनाय फारनै आखायाव आसान गानफबलायनाय गाइस दायो जोङो दै लानानै थांबाय थादों मालाबा मोजांनो देखायबावनोसै गाइस नैयाव फैयोबा फैजागोन बारा लाया नै पार्किं फिसा 50 थाखाफोरल'सो लायो गाइस जों गामिनि सिख्लाफोर इसोरो सोनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय हेपि निउ इयार ओइ सोनाफोर हेपि निउ इयार नै बेयो बाइकनि पार्किं ओइ नै ट्रियाव जोङो गाइस खाथियावनो दाबायदियाव थांबा मोजां जायो फैयोबा फैजागोन दाबायदियाव बोसोर गोदाननि गोदान गोसोयै फोरमायनायनि नै जानो जाबाय गाइस रान्दैनि खानाया नैबेनो बिराद गोथाव संखायो जोंनिया नै दे गोथाव संखायो नै बिसोरो नै नाखौ बिथाङानो संदो नै बिराद गोथाव संखायो नैबे आदायाबो बिराद मोजां संखायो जोंनिया गोसो दंब्ला बोसोर
थास' बिथ्रिजों अमा बेदर गाइस नैबे दायो जानाय जाबाय दायो रानबाय थादों गाइस नै उम्रिदा हाथायावदो गोसोम सोम बायबो मोजां एवखायाखै बिथाङा गाइस नोंथांमोननो खोन्थानि नैथिगाले वाटारफल मोनो गाइस नैथि थांब्ला वाटारफल मोनो इथिबो जानो हायो आरो